जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे दुखुनि मोनसे भिडिअ लानानै लाबोनायदों। स्पेसियेलि बे भिडिअआ जाबाय मा फंबाय आरो बिनानावमोननि थाखाय आरो गार्जेनफोरनि थाखायबो जागोन। जाय गार्जेनफ्रा भिडिअखौ नायो अननानै नोंनि फिसाफोरनि सायाव भिडिअखौ शेयार खालामनानै हो। नोंनि जेन' फिसाफ्रा जेन' बुजिनानै गावखौ माने रियेलाइज खालामनानै सोदांना लानो हायो। माने आं बिराद दुखु मोनदों मैया जे मोनसे फेसबुक पस्टआवहाय मोनसे फट' ओंखारबाय थादों। सासे बेंटलाव फरायनाय सासे फरायसुलिया गावनि रुमाव गावखौ फोजोबनानै लानाय एबा फासि जानानै थैनाय थासारियाव बेखौ नुनो मोनदों। दा बेखौ सोर बुथारना गालांदों, ना गाव हारसिङै थैदों, ना बबे दायनि थाखाय थैदों, ना मोजां मोननायनि दुखुआवहाय माने माबा मोनसे नागारलायनायनि जाउनाव थैदों, ना माबा मोनसे एंगेलाव थैदों, खुनु जेबो मिन्थिनो हायाखै आरोखि। माने बिनि रिजनखौ जाथायखौ मोनथ'वाखै होननानै आं मिथिनो मोनदों। आरो जुदि सोरबा मोनमारबायबा आंनो कमेन्टआव बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोखि। दा आंनि बुंनो नागिरनायनि खारना बिसो दे फंबाय आरो बिनानावमोन, आं फार्स्टआवनो बुंलांगोन आरो माने आयदाफ्रा बेलेग जानो हागौ ना, खिन्थु आं मोनसे सिगांनि मोनसे खोथा होनो नागिरदों गोसो थोलायनायनि बेलायाव। नोंथांमोना जुदि नोंसोर जुदि गोसोथोनाय दंलायोबा, हौवायानो जा हिन्जावानो जा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा, जुदि सिख्लाखौ जुदि सेंग्राया गारबायबा आरो सेंग्राखौ सिख्लाया गारबायबा, सेंग्राखौ जुदि सिख्लाया गारबाय बा सिख्लाखौ सेंग्राया गारबाय, बेबायदि थासारियाव नोंसोर गावखौ माने सानब्रेनानै गावनि जिउखौ फोजोबनाय बा लास्ट बेबायदि डिसिसनखौ जिबनावबो लानो नाङा आरो जिबनावबो दाला। आंनि सयथि आं नोंसोरखौ आं खावलायदों, आंनि फंबाय बिनानाव साननानै अननानै बे खामानिखौ जिबनावबो दामावथार। मानो होनना बुङोबा दे नोंसोरखौ दिनै जोनोम होनानै नोंसिनि अबथिया थैनायाव नोंसिनि बिमा बिफाया बेसेबां सुख'नो हायै दुखु दाहा दं नोंसोर मिथिगोन नामा? आरो नोंसोर माबोरै बेबायदि थासारिखौ माने लानो हायो? दिनै बिनानावा थैनानै थांबाय, बेखौथ' जों मोनफिनला। इन फिउचाराव नोंसोर सोरबा जिउआव फैदोंबा सानना नाय दे, नोंखौ जुदि सोरबा नागारबायबा बेजों चेलेन्ज खालाम, माबायदि हिन्जाव लाहैगोन बे नायनि होननानै, माबायदि हौवाजों हाबा जाहैगोन नायनि होननानै। जुदि हौवाया गारजादोंब्ला हिन्जावजों माबायदि हौवा लाहै नायनि होनबानो जाबाय। आरो जुदि हिन्जावा गारदोंबा हौवाजों माबायदि हिन्जाव लायै नायनि होननानै चेलेन्ज खालाम। आरो बिनि सिगाङावहाय दिन्थिनो नाजा, बेनिफ्राय साबसिन, बेनिफ्राय हामसिन जानो नाजा, बेनिफ्राय धोनिसिन, बेनिफ्राय स्मार्टसिन जानानै देखायनो नाजा। थेवब्लाबो गावनि जिउखौ दा फोजोबफाबनांगोन, गावनि जिउखौ जिबनाव फोजोबनानै दाला फंबाय आरो बिनानावमोन। आं बिराद दुखु मोनो, आं बेफोरबायदि जोंनि जाथियाव बेफोरबायदि गावखौ फोजोबना लानाय बेबायदि थासारि एबा माने खौरांखौ मोनोब्ला। मानो होननानै बुङोबा नोंसोरखौ दिनै फेदेरै फोलावनानै इसिबां देरखा लावखा समावसो गावखौ बुजिनो हानाय, मिथिनो हानाय समावसो जुदि नोंसोर गावखौ फोजोबनानै लायोब्ला दिनै मा जानो? बेबायदि समाव माबा मोनसे दुखु दाहाखौ गावनि लोगोजों शेयार खालामनांगौ। नंगौ, बेफोरबायदि समायाव हारसिं थानो लुगैयो, हारसिं थानानै गाबखुमानो लुगैयो, माबा मोनसे जानो लुगैयो, खिन्थु बे नङा थासारिया। नाथाय नोंनि जिउआव बेबायदि थासारिबो जाया जानो हागौ, सोरजोंबा मालाबा ब्लेम खालामजानायबो थासारि जानो हागौ, बा बिमा बिफाजों रायजानानै बिमा बिफाजों माबा मोनसे खालामनानै दुखु नांनोबो हागौ, बिदिजोंबो थैनायबो जानो हागौ। खिन्थु बेफोरबायदि जानो नाङा। आं होनदों मा, नोंनि जिउआव जेखि जेंना जेंना फैयाथों मानो, फाइनाल डिसिसन जाहैबाय मा, गावखौ माने फोथायनानै दानाजा, गावनि सायाव बिसास खालाम, नोंनि सायाव फोथाय, नोंनि रोंगौथि, नोंनि देरनाय नैबे बैसोनि समाव नोंनि एक्सपिरियेन्सनि सायाव नों फोथायनानै जिद खालाम। सोरबा जुदि नोंखौ नेवसिदोंबा, सोरबा नोंखौ निन्दा होदोंबा, सोरबा नोंखौ नासयदोंब्ला चेलेन्ज खालाम जे आं नोंनि सिगाङाव सान्थि दिन्थिगोन होननानै। बिनि सिगाङाव दा बुं, खिन्थु नों गोसोजों साननानै माव, नों जै जागोन, देरहागोन। बिनानावमोन, फंबायमोन, आं आंनि गोसोनि खावलायबाय। आरो मादैमोन आरो आदैमोन, नोंसोरबो एसे थाल ला गथ'फोरखौ, माने हरना गुना बहा थांदों, बहा बेरायदों, मबाइलाव माबायदि सम होदों, बिनि स्टाइलफ्राव हमनो हायोना सासे गथ'खौ, सासे गथ'नि स्टाइलफ्राव, बिनि थांनाय फैनाय, बेरायनाय, बहा बोजोंनाय, बिनि रायलायनाय, बिनि फाव फेसनफ्राव मानसिखौ एसे सिनायनो हायो। आदैमोन, अननानै नोंसोरबो आदै आरो मादैमोन नोजोर होनो नाजा। नोजोर होनानै गथ'खौ खिन्थु बुनानै रायनानै बांद्राय गाज्रि रायनाय नङा दै, बेखौ मोजाङैनो बुंनानै सलुसन खालामनो नाजा, बेनि प्रब्लेमखौ बुजिनो नाजा, आरो बुजिनानै बेखौ सलुसन खालामनायनि राहाखौ ला। मानोना गोरलै नङा, मानोना दिनैनि समाव जि नोङो लास्ट डिसिसन लाबाथाय आरो बेखौ बोखांनो हानांगौ माने गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो माब्रैबा नोंबो थां, गुबुनखौबो थांहोनो हायो, बे हिसाबै जों बुजिनांगोन। जोंनि बिमा बिफाफोरनिबो हयथ' माखासे समाव मालाबा गोबां फार गोसा रायफ्लाङो, नोंगौ बेबो सैथो बाथ्रा।
थ' जियानो जायाथों मानो आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेल'नो फंबाय आरो बिनानावमोन माबा मोनसे जिउआव जेखि जाया मानो जेखि जेंना फैयाथों मानो बे समाव गावखौ माब्लाबाबो फोजोबनाय बि डिसिसनखौ दाला थांनो नाङा गावखौ सुद्रायनानै नोङो माने लोगोजों थानानै लोगोनिफ्राय साजेसन ला बिमा बिफानि हारसिं दाथा बे समाव न' दाउट हारसिं थानो लुबैयो बे दुखुनि समाव खिन्थु थानो नाङा नोङो बिमा बिफानि सिमांखौ थेर बेथेर दा खालामलां नोंनिबो सिमांखौ नों थेर बेथेर दा खालामलां मानोना गोबां जिउआव बयनिबो जिउआव फैयो जोंनिबो जिउआव फैदों गोबां दुखु दाहा फैदों नोंनिबो बिमा बिफानि जिउआव फैदों खिन्थु बिसोर दिनै सैज' खालामनानै थादों नाजादों जुजिदों नोंसोरबो बेफोरबायदि जुजिनानै समाजनि गेजेराव दिन्थिफुंबाय आरो बिनानावमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोर आंखौ बिदा आरो फंबाय बा बिबथै बियादै साननानै आंखौ माने आंनि बोसोनखौ एसेबाबो ला नोंसोरनि लाइफआव साक्सेस जागोन आं बेखौ फोथायो आरोखि थेंक इउ